थ' लोगोफोर नोंथांमोना गोबां बर' इउटुबारफोरनि भिडिअ नायखायो गोबाङानो माने बर' इउटुबारफ्रा इउटुबनिफ्राय गावनि चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै बेसेबां सेलारि मोनगासिनो दं बेसेबां फैसा खामायगासिनो दङ इउटुबनिफ्राय गोबाङानो मिथिनो लुगैयो आरो आं दाखालि मैयाफोर माने गोबां भिडिअ बानायबाय बिदिनो माखासे इउटुबारफोरनि सायाव बेसेबां सेलारि मोनो माखासे जोंनि बर'नि इउटुबारफ्रा गावनि चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै दा नोंथांमोना दिनैनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय भिडिअआ सोरनि सायाव जागोन आङो बिदिनो माखासे इउटुबारफोरनिबो माने सेलारिखौ खिथानो गोनां गोबां दंबावो माने सानसेयावनो खिथाजोबनो हाया भिडिअआ बिराद गोलाव जायो गोलाव जाब्ला नोंथांमोना नायनो बरिं मोनो बिनिखायनो आङो दा माने दिनै सानैनिल' खिथागोन आरो दा इंलिश मेकार बेनिफ्राय मेहेर वारि दा नोंथांमोना ब्लगार होनना बुङोब्ला गोबाङानो मिथिखायो मोजां जायगा देखायनो हाब्लासो जायगाफोरखौबो नायो होननानै भिडिअफोरखौ नायो होननानै दा इंलिश मेकारा बिदिनो गोजान जायगाफ्रावबो बेरायो मालाबा बिदिनो फानि कन्टेन्ट लाबोयो मिनिथावना भिडिअ बानायो इंलिश सोदोबजों आरोना बियो माने बर'आव बानाया इंलिशाव बानायो बिदिनो फानि बानायो बिनिफ्राय मेहेर वारियाबो बिदिनो गोजान जायगा बेरायो गोजान जायगा बेरायनानै बिदिनो मालाबा फानिबो लाबोयो दा बिथांमोननि सेलारिखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुगैयो इंलिश मेकारा इउटुबनिफ्राय बेसेबां सेलारि मोनो बेसेबां फैसा खामायगासिनो दङ थिग बिदिनो मेहेर वारियाबो बेसेबां फैसा खामायगासिनो दङ बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुगैखायो नङा होमबा दा बेनिखायनो आं दिनै इंलिश मेकार आरो मेहेरनि सेलारिखौ नोंथांमोननो खिथानो थांगासिनो दङ नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबाय थाब्लानो जाबाय दा आङो नोंथांमोननो इंलिश मेकारनिखौ खिथाग्रोनोसै आं दा बेहाय इंलिश मेकार लिरबाय बेनिफ्राय आङो सार्चआव थुनोसै नोंथांमोना नायब्लानो जाबाय नैबेहाय नायदो नै इंलिश मेकारा चेनेल खुलिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै बेसेबां भिडिअ आपल'ड खालामखो खैथा भिडिअ आपल'ड खालामखो गावनि इउटुब चेनेलाव 168 माने भिडिअ आपल'ड खालामबाय आरोना गावनि इउटुब चेनेलाव बिनिफ्राय बिनि साबसक्राइबारा 6,23,000 जागासिनो दं आरोना माने 623K बेहाय लिरनाय दं आरोना साबसक्राइबारा बिनिफ्राय बिनि भिडिअसआ टटेल बेसेबां जाखो 40,225,221 बिनि माने टटेल वाट्स टाइमा बिनिफ्राय कान्ट्रिया इण्डियानानो बेनिफ्राय चेनेल टाइपआ इन्टारटेनमेन्ट होनानै लादों आरोना बेयो सिगाङाव माने बेलेगबो होदों जानो हागौ बेखौ माने नैबेहाय इन्टारटेनमेन्टखौनो देखायदों आरोना बेनिफ्राय इउजार क्रिएट माने जिमेल आइडिखौ बियो 19 मे 2018आवनो खुलिदों खिन्थु चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनाया एसे उनबो जानो हागौ आरोना बेहाय चेनेल माने जिमेल क्रिएट खालामनायखौसो देखायो नालाय बेनिफ्राय नोंथांमोना आङो डाइरेक्ट बेहाय आर्निंखौ खिथानोसै इस्टिमेट मान्थलि आर्निंआव बेना 1K निफ्राय लानानै 16.5K सिम माने $1,000 लानानै $16,500 खामायो आरोना हमनानै ला बेयो $1,000खौनो आं नोंथांमोननो माने एसे आन्दाज लागायनो हायो आरोना बेहाय माने नोंथांमोननो बुंखायो आङो बेहाय माने एकुरेट जाया आरोना बिथांमोननि सेलारिया मालाबा खमबो जायो मालाबा बाराबो जायो बिदिनो भिडिअ आगारनायनि सायाव जायो आरोना भिउसनि सायाव जायो मालाबा बियो स्पन्सारबो होयो इंलिश मेकारा गेजेर आं दा $1,000खौ आङो नोंथांमोननो कनभार्ट खालामनानै देखायबाय जोंनि इण्डियाआव बेसेबां जायो इउएसनि $1 जोंनाव 83 जागासिनो दङ $1,000 नायनो हागोन नोंथांमोना 83,090 रुपिस.35 फैसा 83,000 मान्थलि बियो इनकाम खालामगासिनो दं आरोना बे सेप्तेम्बर मान्थआव मालाबा बेना बाराबो जायो 83,000नि बाराबो जायो बिदिनो गेजेर बे स्पन्सार होयो विनजनि होयो बिदिनो रामिनि होयो माबा अनेक माने गेमफोरनि बिदिनो माखासे ब्रेन्डफोरनि बियो गेजेर बियो स्पन्सार होयोना बे स्पन्सारनि एक्सट्रा फैसा मोनो बबेबा स्पन्साराव बियो 20,000 बबेबा स्पन्साराव 30,000 बिदिबो लायो जानो हागौ होमबा माने 1Lनि बारा खामायो आरोना इंलिश मेकारा मान्थलि 1Lनि बारा खामायो दा बे गावनि माने खस्थ'नि फिथाइ आरोना दा नोंथांमोना इंलिश मेकारनि सेलारिखौ मिथिखाबाय बियो माने 1Lनि बारा खामायो आरोना 1 लाखनि बारा खामायो आरोना मास मोनसेयाव दा बारा खामायो मालाबा 2 लाखबो खामायो जानो हागौ मालाबा 3 लाखबो खामायो जानो हागौ बे माने आगे फिसे जाबाय थायो आरोना आप डाउन जाबाय थायो सेलारिया दा भिडिअ आगारनायनि सायाव भिउस फैनायनि सायाव आरोना दायो आं नोंथांमोननो मेहेर वारिनिखौ देखायनोसै नैबेहाय मेहेर वारियाव थुबाय आङो बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन मेहेर वारिया चेनेल खुलिजेननायनिफ्राय लानानै गावनि इउटुब चेनेलाव दिनैसिम 445 भिडिअ आपल'ड खालामबाय आरोना बेनिफ्राय बिनि साबसक्राइबारा 1,74,000 जाबाय आरोना 174K लिरनाय नुदोंना नोंथांमोना नैबेहाय माने बिनि साबसक्राइबारा 1,74,000 जागासिनो दं दायो बिनिफ्राय बिनि भिउस वाच टाइमा 14,350,829 बिनिफ्राय कान्ट्रियाथ' इण्डियानो बिनिफ्राय चेनेल टाइपआ बेना पिपल एन्ड ब्लग बेनिफ्राय इउजार क्रिएट 2016आवनो बियो जिमेल आइडिखौ क्रिएट खालामदों 2016नि 4 जुनाव आरोना बेनिफ्राय चेनेलखौथ' माब्लानिफ्राय बियो भिडिअ आपल'ड होनाय बेखौथ' जोङो नैबेहाय देखाया नालाय बिनिफ्राय जिमेल आइडि क्रिएट खालामनायखौसो देखायो बेनिफ्राय बिनि इस्टिमेट मान्थलि आर्निंखौ नायनो हागोन $117 लानानै $1,900 $1.9K माने मान्थलि बियो मालाबा $200 खामायो जानो हागौ मालाबा $300 खामायो जानो हागौ दायो माने बिनिया सेप्तेम्बर मान्थआव बिराद खम आरोना बिनि डलारा मास मोनसेयाव बियो $117 खामायो होमबा
मालाबा बियो स्पन्सार होयो बिदिनोथ' दायो माने भिडिअ आगारनाया बिराद खम नालाय बिनिया भिउसफोरा बिराद डाउन $117 बा जोंनि इन्डियायाव बेसेबां जागासिनो दङ $117 नैबेहाय जोंनि इन्डियान रुपिसाव 9,721.57 फैसा जायो आरोना मान्थलि बियो 9,000 नि बारा खामायगासिनो दं आरोना माने मेहेर वारिया अब्ला बियो गोजान गोजान जायगा बेरायो थाव सोनानै मोजां मोजां जायगा देखायो इंलिश मेकाराबो होमबा थाव सोनायफोरावबो गोबां फैसा थांखायो रुम भारा थानायफोरावबो गोजान गोजान जायगायाव हटेलफोर जानाय थानाय बेफोरबायदिनो रुम भाराफोरावबो गोबां फैसा थाङो होमबा माने नोंथांमोना साननानै नायदो सासे ब्लगार जानाया मोजां ना दा नोंथांमोना मिथिखाबायानो मेहेर वारिया बेसेबां मोनो मान्थलि बिदिनो 10,000 सो मोनो आरोना मान्थलि बारा मोना बिदिनो 10,000 सो मोनो दायो आरोना सिगां समाव बारा मोनोमोन जानो हागौ सिगां समाव भिउसआबो बुरजा फैयोमोन नालाय दा सासे ब्लगार जानोब्ला माने गोबां फैसा गारनो गोनां जायो आरोना बिदिनो गोजान गोजान जायगायाव बेरायनायावनो गोबां थांखायो दा माने नोंथांमोना मिथिखाबायानो ब्लगारफोरना माने बारा आर्निं जाया बिदिनो गोबां गोजान गोजान जायगायाव बेरायनांगौ गोनां जायो गोजान गोजान जायगा बेरायनायावनो बिराद फैसा थांखायो आरोना बिदिनो रुम भारा थानायावनो गारि भारायावनो गाव खुद जुदि बाइकफोर लानानै बेरायोब्लाथ' थाव सोनायावनो थांखायो दा होमबा इसिबां जायगा बेरायनानै बियो 9,000ल' खामायोब्ला 10,000ल' खामायोब्ला होमबा माबायदि माने सोलिनो हागोन गस्ला गांसे लंपेन्ट गांसे बिदिनो बायब्लानो जोबखायो गस्ला गांसे लंपेन्ट गांसेयावनो 2,000 3,000नि बायथोंसै जुथा जरासे बायथोंसै 4,000नि होमबा मा इनकाम जागोन बेफोरबायदि आरोना माने ब्लगारनि लाइफ स्टाइला आरो दा बिनिखायनो जोंनि बर' अडियेन्सआव माने बर'फोरनि गेजेराव माने बिराद खम आरोना माने भिउसआ ब्लगार होनना बुङोब्ला ब्लगाव माने फैसायाथ' खमखा ब्लग चेनेलाव बेनिफ्राय भिउसआबो बिराद खम मथा मथि नोङो 1 लाख बा 50,000 भिउस फैबाय थाबासो एसे सोलिनो हानाय जाहैयो आरोना जोंनि बर' माने इउटुबारफोरा आरो दा सोरनाबा 10,000 15,000 12,000 3,000 4,000 फैबाय थाबाथ' नोङो दालि मोना माने मास मोननै मोनथामनि उनावसो नोङो $100 खालामनो हायो दा सोरबा गोबाङा कमेन्ट खालामनानै सोंहरदों आंनाव बेसेबां डलार जाब्ला माने फैसाखौ उइद्र खालामनो हायो $100 नांगौ आरोना मास मोनसेनि गेजेराव नोङो $100 खालामथारनांगौ $100 खालामब्लासो नोङो मान्थलि फैसा मोनगोन जुदि बे मासाव नोङो सेप्तेम्बर मासाव नोङो $100 खालामनो हायाबा अक्ट'बर मासावसो नोङो $100 खालामनो हायोबा अक्ट'बर मास बेनिफ्राय सेप्तेम्बर मासनि फैसाखौ नभेम्बरावसो मोनहैयो आरोना थिग बेबायदिनो आरोना माने $100 खालामथारनांगौ $100 खालामब्लासो USA निफ्राय डाइरेक्ट जोंनि इन्डियान रिजार्भ बेंकआव ट्रेन्सफार जायो फैसाया रिजार्भ बेंकनिफ्राय नोंना मा बेंक सेन्ट्रेल बेंक ना SBI ना बिदिनो आसाम ग्रामीण बिकास बेंक ना मा बेंक नोंनि बेंकआव डाइरेक्टलि ट्रेन्सफार जासिगोन ट्रेन्सफार जानाय लोगो लोगो नोंहा बख'नानै लानो हासिगोन आरोना फैसाखौ USA डलारखौ थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' इंलिश मेकार आरो मेहेर वारनि आर्निंखौ मिथिखाबायानो बिथांमोना बेसेबां खामायो मेहेरा बिराद खम खामायगासिनो दं आरोना दायो माने इंलिश मेकारा बिराद बुरजा खामायो माने 1 लाखनि बारा खामायो आरोना बिथांनि भिउसफोरा बिराद माने भिउस जायो इंलिश मेकारनिया फानि बानायो नालाय आरो इंलिसावनो बानायो अल नर्थ इस्टआवनो माने जोंनि आपार आसाम नर्थ इस्टआवनो बिथांनि भिडिअखौ नायजोबनाय जायो आरोना अरुणाचलफोरावबो नायो नागालेण्डफोरावबो नायो मिज'रामफोरावबो नायो आदार्स कान्ट्रिफ्रावबो नायबावोसो बिथांनि चेनेलखौ माने इंलिश मेकारनिखौ आरोना बिनिखायनो भिउसआ बारा जायो इंलिसाव बानायनाय नालाय दा जोंना बर'नि बानायोब्लाथ' जोंनि बर'फ्राल'सो नायगोन बारा भिउस जाया आरोना साफा सानै बेलेग जाथिफ्राबो नायो खिन्थु बारा भिउस जाया आरोना जोंनिया माने बर'आव बानायोब्ला सोरनाबा सासे ब्लगारनिया 50,000 1L बिदि भिउस थांबाय थाब्लाबो जथेस्थ' आरोना जोंनि बर'आव दा बेसांखिनियानो थाङा सोरनाबा 10,000 सोरनाबा 5,000 आंनानो नै 1 लाख साबस्क्राइबार दङ होमब्लाबो मालाबा 5,000 मालाबा 4,000 मालाबा 10,000 बिदिल' भिउस थाङो होमब्ला मान्थलि बोरैहाय माने मालाय बायदि 50,000 60,000 खामायनो हालायखो बेबायदि आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन पिस आउट